अंगय कफ्लाय मानी जगन्नाथपुर बिसि जों किसा रेली खालायलेखा अथवा जों रवा बिजि मिसिल खायखा बिजि मिसिल खायमा जागावा जों कोनो वालाय सुलाय ख्रुइ खालायबे जों थलाय खाय किसा फुर्ति खालायलेगा खैफोनो जों केबे वालाय केबे सुलाय आहाय फनो महाराष्ट्र नाहरय जों अबा मा खालायलेयो अब खायमा जागावा जों केबे बाय जों वालाय सुलायनि अब कोनो इंखौखुरै दिनै अब दिमा डिस्ट्रिबिउसन जों नावना जों दैया दिनै अब सावनो तांगो तांजो दैया आगिल काउसलाय फैजा आगि काउसलाय फैयाखनो ताबु काहां खुरुखैनो अर फाय मैसालायनानै जगन्नाथपुर ना सुरेन्द्रयां पाराव फायै एरपरे दिनै कायसा लिडार्स दङ बिमुजों खालाम फाय जगन्नाथपुर चारटा पारा मागपारा जगन्नाथ खरांपारा एरपरे आराय माइल इलादन पारा सुरेन्द्रपारा चारटा पारा ती जों इसा अर दिनै अब जे पाइमानि खाखसांमानि दैयै जों जों खाखसांमानि दैयै जों अब कैसा रिलि खायलाय माने जों केबे वालाय सुलाय ख्रुइ खालायनाय नै जों गाव चालायबाखैनो जों खायलायखा अ खायबाखैनो ताबुक जे थाय जाथाय जागाव जाथाय जागा हांखाय देरमाइल ओ सुरेन्द्रयां पारा देरमाइल जों जाथाय खायलायखा तबे वालाय सुलाय ख्रुइ खालाय जों चालायना नै खायलायो सारि जतरा हामबाय तने मीडिया पर्सन गते जत तने पारानि लोकेलनि तने हग्रार दंगो बरन जतन हामबाय तने जगन्नाथपुर बिसिनि तने बिजय मिছিল जतन मानजन बागै तो तने बिजय मिছিল खायखा जतन हामखान खायलेखा इनके जत तने पारानि बरन जों माने आंनि खामते आं हामजामाय याफारो जों नायो दिनै बिसगां बिसि इलेक्शन जों आबनो टारगेट खायो जों दिनै बिजि मिছিল खायखा दिनै अर प्राय जों दिनै बिजि मिছিল खायमानि प्राय 7-6टा 8टासो जों बरफ खायजाक ओमफ्राय अर जत माइसालाय दंलायो आदा यांबाय जत सालाय दंलायो दिनै जगन्नाथपुर 7टा सीट दङ जों 7टा सीट न जों बिसगां एडिसि भिलेज जों एप्लाइ माने जों दिनै न बिजि मिছিল खायजा ओंके जों जास्ट जों नायनाय दिनै एमबिसि दिनै राज्य सरकारनो जों नायनाय दिनै पारावबो बिजि खायफायथ' दिनै पारा गोबांमा लामा रक्ताया दङ जों अमनो बिसगां तुरुखाय अमनो सानामनानै उनथ' ने जों दिनै बिजि मिছিল होइते दिनै जगन्नाथपुर पारा परम होइते जों गोबांमा गाव सालायजा ओंके जों बनो बिसगाङाव जों अमाय माने गाहाम लामा खायनान बाबो जों बनो दिनै बिसिनो जों दिनै खाबजा